সকলকে নমস্কাৰ। আজি আমাৰ সাগৰিকা নাথে ইনাগুৰেশ্যন আজি আমি ইনাগুৰেশ্যন কৰিবৰ কাৰণে দুই আকাৰমান কৰিবৰ কাৰণে আমি বাইদেৱে এটা আমাৰ जोङो दिनैनि मेन प्रग्रामा जाहैबाय आयदाया जाहैबाय जोङो डिसि सखि पइन्ट जितु जोंनाव गोबां गामियाव थाखा फैसा दिहुननायनि थाखाय जों बेंकआव 16-15 किल'मिटार जों थांनो गोनां जायो। दा बिनि थाखाय जोंना SRLMनि नाजानायाव जोङो मोनसे डिसि सखि पइन्ट बहायदों। बेवहाय नोंथांमोना इन्सुरेन्सबो बिनि थाखाय बेफोर बायदि साबजेक्टआ बायदि डिसि पइन्टखौ बेखेवनाय हिसाबै आरो लोगोसे डिटेल्सआबो दंफैयो आरो इंगला बायदिबो दं। दा आं टेकनिकेल होनाय सारखौ आं गुसुङै दिनैनि बेनि सारनि नामा जाहैबाय प्रजेक्ट मेनेजार इन्सुरेन्स आरो पेन्सननि মই ছাৰক কৰি আকাৰ মানে আমাৰ ঠিক আছে তেতিয়াহ'লে আমি এইখিনি সময় বাইদেউ এইটো মোক ক্লিয়াৰ आदार लिंक जाखानाय ना आंना जोङो कन्ट्राक्ट खालामहरदोंमोन बेखौ दा नोङो रानबाय आबैना फैबाय